हाय लोगोफोर खुलुमबाय नै आं दा गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायफालांदो बाजाराव मैगं लायनो नागिरदों आरोना बाजाराव थांनो नागिरदों सान्दुं नोगोद सान्दुंखा नै बेलासिबाबो दाबो सानानो रुइया गरमथार आरो नोगोदनो थाबायगासिनो जों दा क'क्राझार कलेज मोनसै थाबायलांगासिनो नै लोगोफोर जोङो लामायाव फुचका लोगो मोननानै जानो नागिरबाय नै लोगोफोर जों दा बाजार मोनफैबाय ओमफ्राय एसे जाग्रा जानानै लाग्रोसै दखानाव मम'फोर ओमफ्राय दाहाय जों बाजार खालामसै आरो जाखांनानै आलुखौसो लांग्रोगोन आलुखौसो नै लोगोफोर थांफिनसै मोनालायबाय थाबायनांगौसो फट' गाखोला नै लोगोफोर रुम सफैबाय नायदो फाइनालि रुम नै लोगोफोर रुम सफैबाय दा आङो भिडिअखौ बावनो फोजोबनोसै बाजाराव थांनानै फैबाय थाबायबोदों मेंग्लिजोब्बाय लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय